welcome back to the channel. So नोंथांमोनखौ बे आंनि YouTube channel आरोबाव दिनै खेबसे फिन गोदान मोनसे ब्लग भिडिअ बरनाय जालायबाय लोगोफोर। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर। थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। थ' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफाबाय थादो। लोगोफोर दायो अखा हादों दै गाइस। थ' आं दायो सकआव थांनायानो आं साथाबो हमनानै दङ नै अखा हादों ओमफ्राय मबाइला सिगोन साथा सिङावसो लादों आं गाइस। थ' मबाइलावथ' वाटारप्रुफ नङा नालाय बिदि लानांगौ जायो। थ' आङो हारसिंसो आरोना सकआव मालफुवा लायनो थांदों। हाजिराफोर दङ माइ गायदों ओमफ्राय मालफुवा लायनो थांदों आरो नोंथां खाथियाव अबाव बाप्पा ओइ र' थाथ'नाय र' लावगाव थांदो इदि गाखोयो साइकेलाव देनजारलै अबाव बेरायनो थांदो अखा बोथोराव जि बेरायथिङोबालाय बिसोर बा गाइस बिसोरो देनजार बेरायनो हागौ आरोना गथ'माखाया देनजार बेरायथिंनो हागौ गाइस। आं दायो मालफुवा लाखांबाय आरोना सबनिफ्राय फैबाय नै मालफुवाया गाइस। थ' लाबाय 10ता लादों गाइस 10ता हाजिरा दंमोन ना 10ता लाबाय गाइस मालफुवा। ओमफ्राय आं थांगासिनो आरोना नै जोंनि स्कुलमोन आरो दायो गोदोनि गाइस जों फरायनानै देरबोनाय बाथौ मिसन। आं इयावनो क्लास जागायनायनिफ्राय मेट्रिक होदों बेनिफ्रायनो गाइस। थ' दा बन्द'थ' गाइस स्कुला गाइस जोंनि गोदोनि स्कुला बेनोमोन आरोना लोगोफोर। थ' गाइस आं दायो न'आव मोनफैबाय ओमफ्राय नै जनानै थाबाय आं गाजानो। थ' नै मालफुवा लाबोनाया एंखे जानो लुगैदों जाबायानो गासिनो फिथार बानायग्रा जाबाय। लोगोफोर नै जों दायो बल फिल्डआव मोनफैलायबाय आरोना जों ओइदो आंबो मोनफैलायबाय बल फिल्डआव गाइस। नैला मेथाइ जाखोमाबाय हासुनो जायगा नागिरदो दैयो। थ' बिदिनो जों मोनफैलायबाय आरोना लोगोफोर। थ' बल मेच दं ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोंनि सासे प्लेयार फैबाय ओमफ्राय जोंनि बल फिल्डआनि प्लेग्राउन्डआ नायनो। स' गाइस आंबो गेलेगौमोन ओमफ्राय आंना आथिं बुनानै दङना हामाखै सबनायानो गेलेनांसिगोन आरोना गाइस। हाबाबो गेलेथारगोन आं सबनायानिफ्राय गेलेनो लुबैनानै सेस आथिं खेबसे मानजिबाय। अबाव मा बेरायथिंबाय थायो नोंलाय माथो अबाव बेरायनो थांनो साइकेलजों लांफागोन नामा आंखौबो हा रागौनाय इजोंनो थांनाय दबे साखायानो माथो बेरांनायसो इजोंनो थांगोन नोङो राइड खालामनो या ब्लक खालामना मबाइल गैया मा गैया होद बन्द' खालाम अब्लाब्ला साला गोदाव सोराव गोरलैफोरजों बेरायथिंबाय थागोन इयाव सासेनि मेथाइ जाखुमाय जुदि आंनो हाखै मा लेथ्रा मानसियानो गारिया थब्लाब्ला सिनो फैनायसैलाय ग्रुदुं बेयाव जाखुमायनानै हारसिं सालानो थाइसे थले गरसे जाहोआखै। स' गाइस नै आंनि हन्डा बोरायाव दं बला नै जोंनि बल फिल्डआ नै गाइस। ओइ खिथा माबा दङ बाङालि गामि ओमफ्राय खिना दोनबाय थायो मा लेथ्रा जोंनि फिल्डआव खिना दोनबाय थायो जाय खिना दोनबाय थायो खाथियावनो दंना गाइसैनो ओरैबो दङ ओरैबो बाङालिफोरा गोजा ओमफ्राय जायगाबो गैया ओमफ्राय इफोराव खिफैयो आरो इसोरो मालाबा नुनांगौबा इसोरखौ खिथु दांसाबनो हरनांगोन। जोंनि एसे सुन्दुरि फिल्डआव एसे मोजां फिल्डआव बाङालिफोरनि खाथियाव फिल्डआबो बिराद गाज्रि जायोलै गाइसमोन नायथाव जाथारा खि दाखोन खालामना दोनजोब्बाय सेस। दिनै बोथोरा बया मोजां होलायबाय अखा हानानै बाप रे बाप। बल खेला गेलेग्राफोरा दाबो मोनफैया बल गेलेयैफोरासो थब मोनफैग्रोयो जोंसो थाब मोनफैलायबाय बल गेलेग्रा नायग्राफोरासो गेलेग्राफोरा दाबो सफैया लेट द' गोजा
गासिनो खावथं जाना दं सानजो नेबाय दङ प्लेयार माखाखौ नायलु गेलेग्रा माखाखौ नोंसो गासिनो प्लेयार माखाया फैबायानो टाक्कार खेला जायानो दे दिनै खेलाया सोलिगासिनो गाइस So guys nih खेलाया जाबाय दङ हो Lolone dasling raka rane rama kayak tolong sedih बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा है भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ बेखिनियावनोमोन गाइस टाटा बाय बाय दिनैनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गाइस I'm an icon, man. My girl about a 10. I should fuck her in a Benz.